Adoha Maydana Bozan Koruması Union Zindabad. Adoha Maydana Bozan Koruması Union Zindabad. दुलाराय आसाम फरायसालि ओंखाम संग्रा आफादा खुद्रिसारदों। खुलुमबाय। रिलाइभ निउज 24 बड' नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो फिन बराय हरफिननाय थाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगाव खोन्दो सोलोंथाइ मावगिरिनि मावखुलिनि दरखं मोखाङाव दिनै कसुगाव खोन्दो सोलोंथाइ मावखुलिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो फरायसालिनि ओंखाम संग्रा कर्मिफोरा गाव गावनि मोननांगौ दान बान्थानि सायाव खुद्रिसारदों। ओंखाम संग्रा बिथांमोना गावसिनि दाबिनायखौ मोनाबा ओंखाम संनायखौ बन्द' खालामगोन होनना बुंथियो। दिनै बिथांमोना 2 घन्टानि हाबाफारि लानानै गोसोखां बिलाइ गथायदों बिअनि गेजेरजों आसाम सरकारनो। लोगोसे आसाम सरकारखौ खावलायदों गावसिनि दान बान्थाखौ सम मथे सोनांगौनि थाखाय आरो बान्थाखौ बारायना होनांगौनि थाखाय। दासिमबो जेनेबा जों सरकारनिफ्राय अननाय मोनाखैना। जोंथ' 2005 निफ्रायनो संदों। ओमफ्राय दासिमबो जोङो जेनेबा आगोलावथ' जोङो माइरं 2 केजि 1.5 केजिनिनो सङोमोन। दाथ' जेनेबा 1500 जाबाय। मासाव 1500 बाबो जोंनो माबाखौनो होआ आरो क्लियारखौनो होआ। एखमबा समाव 500यैनो सोयो। एखमबा समाव जेनेबा 1000सेयैनो सोयो। एखमबा हमनोनो हाया बे 500-500खौबो एखमबा बिदिनो जर जर सोयो। सोबाथाय सोबाय आरो सोआबाथाय सोआ गैया आरोखि। जोंनि बे कसुगाव बि अफिसावहाय दहरना लानायनि गेजेरजोंहाय बिटिसि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टखौ जेनेबा जोङो जोंनि खामानिखौ थाबैनो जेनेबा अननानैहाय आखायाव लाजानो लुगैयो आरो जेनेबा बिथनफोरखौ अननानै एसे बारायनानै होथों थाबैनो। जाहाथे जोङो एसेबां गरमाव जोङो सान्दुङाव सानजौफु फिसा फिसौ न'खर गारनानै जोङो जेनेबा मानसिफोर जिरायनाय टाइमाव जोङो बिसिबां सान्दुं गोसायाव अखायावबाबो जोङो साथा हमनानै मावजाया दांजाया जोङो बिसिबां जारला जानानै मावजायो। जोङो बेथन मोनो बे 1000सेया मा खामानि होयो? जोंनोथ' जों जानायाथ' थाग थुग बिदिनो खस्थ' मस्थ' हौवानि हाजिरा मावनायजों जाबाय। बिदिनो एखमबा समाव बिदिनो फिसाफोरनि टिउसन लानाय माबा लानायाव सलिबाय। एखमबा थाग थुग खरसाव जेनेबा सलिबाय बिदि आरो। एबारे जोङो दा हाजिरा मावनोबो ओरैबो जाया ओरैबो जाया आरो जों हाजिरायावबो जाजोबा। जोङो बेहाय मावनायाबो जोंनो मानि जेबो मेलेमनो थोआ आरोखि। जोङो गाननो जोमनोनो मानि सौहाया। जोङो संसारनि फारसे खस्थ' आरो जेनेबा गासिबो दाम बारायजोबनाय। दा जेनेबा हायोखिनि सरकारा जोंखौ जेनेबा थाबैनो अनथों आरो आखायाव लाथों। जाहाथे बारायनानै होथों बेबायदि आरो जेनेबा आरो जाखिनि बिथनखौ सोयो माने रेगुलार मासे मासे सोथों बिदि आरो जोंनि बेबायदिनो लुबैनाय। ओंखाम संग्रा जोंहा बिराद खस्थ'। ओंखाम संनाया एखे गिलु फालु खस्थ'। होमबाबो जोंना बिथना 1000सेल'। मानि थाखाय 1000सेल'? बे 1000से फैसा जोंनो साहा लोंनोबो थोआ। फिसा फिसौ खांनो ना साहासो लोंनो ना खरससो खालायनो। बेल' फैसाखौ मानो सरकारा मानो जोंनो बेबायदि हरनांगौ? एफा खस्थ' सङो जोङो उन्दैफोरनो संनानै जाहोयो। बेसेबां खस्थ' बिखा खामहाब खामहाब संनानै जाहोयो जोङो। अब्लाबो सरकारा जोंखौ अननो गोसो गैया नामा? अननो गोसो गैयैखाय जोंनो बे 1000से थाखाजों थगायो नामा जोंखौलाय? मानो थगायखो सरकारालाय? बे 1000से फैसाखौनो एखमबा हरो एखमबा मासाव सोयो एखमबा मासाव सोआ। एखमबा द्रप जानानै थायो। जोङो 1.5 केजि माइरंनिफ्राय जोङो ओंखाम संदों। होमब्ला बेसे गोबाव बेसे बोसोर जाबोखो जोंनि ओंखाम संनायालाय? मानो बिथना बाराया जोंनि थाखायलाय? जों ओंखाम संग्रा मानसि नङा नामा? ओंखायनो सरकारा जोंखौ अननो गोसो जाया। जिहेतु नोंसोरो एलपि स्कुल बा एमइ स्कुलावहाय ओंखाम संनानै गथ'फोरनो बा स्टुडेन्टफोरनो जाहोयो। दा बेखौनो सरकारा मास हिसाबै माने फैसाखौ होआ बा नोंसोरनि दरमाहाखौ होआ। बिनि सोमोन्दै नोंसोर गभर्नमेन्टनिसिम बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टसिम मा खावलायगोन? जोंनो नांगौ बिथना बारायनाय। मानि थाखाय बाराया बेखौ नांगौ जोंनो। मानि थाखाय? जोंहा खामला मावबा जानानै जोङो 300 थाखा मोनो। अब्ला जोङो बे 1000सेखौनो खाथिबाय थागोन नामा? जोंना डाइरेक्ट खाथांखा। मानि थाखाय खस्थ' होबाय थादों? आरो खालि रबिबार सानफ्रोमबो सुनिबारावबो बाद गैया ओंखाम संनाय। होमब्ला बेखौ सरकारा अननो गोसो गैया नामा? जोङो बिअ अफिसावहाय होदों। कसुगाव बिअ अफिसाव 2 घन्टा लाबाय।
होमब्ला जोंखौ बे सरकारा अनगोन ना अना सरकारासो मोनथिसिगौ अब्ला जोंखौ अनोब्ला जोंबो ओंखामखौ संगोन आरो जोंखौ अननो गोसो गैयाबा फैसाखौ बेल' होब्ला जोंबो ओंखामखौ संनायखौ बन्द' खालायगोन जिहेतु नोंसोरो दरमाहाखौहाय मासावहाय 1000सो मोनो बे 1000सोखौबो गभर्नमेन्टआ केलेंकारि खालामो नामा केलेंकारि खालायोथ' मेरला द्रप थाबोनायबो दङ बेखौबो मास मोननै मोनथाम जों एखमबा अबेबा मासाव सोनोसै अबेबा मासाव सोआ बेथन बारायाबा नोंथांमोना ओंखाम संनायखौ बन्द' खालामगोन नामा बन्द' खालायगोन जों मालानिफ्राय संनाय नङा नोंथांमोना जोङो स्कुल खुलिबानो संनाय नङा 2005 নিफ्राय हिनजावफोरा संनायखौ মই পোনপ্ৰথমে আমাৰ এই সকলো আমাৰ মিডিয়া বাই বন্ধু আৰু আমাৰ এই প্ৰশাসনৰ আমাৰ ছাৰসকলক আৰু আমাৰ যি আজি ধৰ্ণা কাৰ্যসূচী লৈছে এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী লোৱা আমাৰ আই মাতৃসকললৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ তো আমি আজি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী হাতত লৈছে আমাৰ আজি যি ধৰ্ণা এইটো আমি 17 পৰা 17 18 19 20 একেৰাহে আমি 4 দিন ধৰ্ণা কাৰ্যসূচী হাতত লৈছিল অল ইণ্ডিয়া অল আসাম তো এই অল আসামত আজি মানে 17 তাৰিখ আজি এই প্ৰথমত আমি প্ৰতিটা বিঅ ছাৰৰ বিঅ অফিচত আমি এই মেমৰিণ্ডামখন দিব সকলো ব্লকৰ সকলোই মানে মেমৰিণ্ডামখন দিব আমাৰ এই কিবা ৰান্ধনীসকলে তো আজি মই এইটোৱে চিন্তা কৰিছোঁ এইটোৱে আহ্বান কৰিছোঁ যে আমাৰ এই সদৌ মধ্যাহ্ন ভোজন কৰ্মচাৰী ইউনিয়ন 2005 পৰা আমাৰ আই মাতৃসকলে স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীক বহুত মানে দুখ কষ্টৰে গৰমৰ আগুনত এনেকুৱা ৰান্ধি খুৱাই 2005 পৰা আজিলৈ 2023 হ'বলৈ গৈ আছে আৰু এই টেষ্ট লৈকে আমাৰ যে এই ৰান্ধনীসকলক অলপ মানে কিবা চৰকাৰৰ পৰা যে অলপ মানে প্ৰাপ্যটো বেছি কিবা কৰিব এইটো নাই এইটোলৈ বহুত দুখ লাগি আছে আৰু মই ভাবোঁ যে এই 2005 চনৰ পৰা এই ৰান্ধনীসকলক ইমান কষ্ট কৰি আজিলৈ 18-19 বছৰ হৈ গৈছে কমচে কম চৰকাৰে অলপ হ'লেও দৰমহা বৃদ্ধি কৰিব লাগিছিল ইমান মানে আই মাতৃসকলে নিজৰ যি খেতি পথাৰৰ কাম হেৰুৱাই আমাৰ স্কুলৰ যে পুৱা 9টাৰ পৰা 3টালৈকে কাম কৰে স্কুলত অফিচৰ কাম এইটো চৰকাৰে অলপ কনচাৰ্ট দিব লাগিছিল কিন্তু আজি কোনো চৰকাৰে যি 1000 টকা মাননি দিয়ে আৰু এই 1000 টকা মাননিও কোনো মানে মাহতে ক্লিয়াৰ নহয় কেতিয়াবা 3 মাহ 4 মাহ 5 মাহ এনেকৈ পেন্ডিং হৈ থাকে তো এনেকুৱা হলে আমাৰ এই যেটো ৰন্ধন কৰ্মচাৰীসকলে নিজৰ সকলো সংসাৰ আছে এই সংসাৰ চলাটো সম্ভৱ হ'ব নেকি এটো আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ছাৰে অলপ বিবেচনা কৰি দি যাতে এই ৰান্ধনীসকলক দৰমহা অলপ বৃদ্ধি কৰি দিয়ক নহলে আমাৰ আই মাতৃসকল ৰন্ধন কৰ্মীসকলে কেনেকৈ বাচি থাকিব বাচি থাকি সম্ভৱ নহয় আজিকালি 1000 টকা কোনো এটা তামোল পান খোৱাৰো মানে কিবা নহয় এটো কাৰণে অলপ সহায় কৰক শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু আমাৰ মাননীয় নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া যে এই ৰান্ধনীসকলৰ সমস্যাটো অলপ চিন্তা চৰ্চা কৰি যাতে দৰমহাটো 10,000 টকা ধাৰ্য কৰে এটোলৈ মই আজি মানে আমাৰ এই ইউনিয়ন সকলো মানে অল ইণ্ডিয়া প্ৰতিটা ব্লকত আজি বিঅ ছাৰক মেমৰিণ্ডাম বা সামৰক পত্ৰ আমি দিব সকলোৱে দিব আজি গোসাইগাঁও দতমা কুচুগাঁও আৰু ইফালে কোকৰাঝাৰ সকলো মানে ব্লকতে আজি ধৰ্ণা কাৰ্যসূচী হাতত লৈছে